wall sinit tamni bagay ako sa no 50 million. There is 40.5 crore. About around 6% of the world population. Saimana Thankai, indigenous the Farok, 90 countries. Balik tayo mali. Tamani Indigenous Day celebrate mathai. Jangan sinani sini belai nangkuk mani sini dorkat sinani. Jun 9 tarik August प्रत्येक बছरनो बिसुग्रुम जों सेलिब्रेट खायो इंडिजिनियस डे तांनि हिंगाय 9 अगस्त हानि बुसा हावो पुइला याफ्रि दुई ओ हानो बरम दुई ओ हानो जों अबनि बाग्रा नै हिंजामारि बागै ओ इंडिजिनियस डे celebrate खाजागो जोंहा हानि बुसा हावो जोंमरो जों जे जागाव दं जारा जोंनि इंडिजिनियस जोंनि अरफे तिप्रासा होनजागो गोबांमा कान्ट्रि अंगे गोबांमा बुमुं दङ जोंहाय आरो साखनो जों तिप्रासा होननाय बसिगो जोंमरनि इंडिजिनियस जोंमरनि हानि बुसा तांगै हिंजा कारण के जोंमरो बुनिसाय सेकां याफ्रि दिफायगा बुनिसाय सेकां जोंमरो हानि बाग्रान फायगा आमबो जों हानि बुसा होनजागो ओमफ्राय हानि बुसानि दायित्व ताम दंनाय रेसपन्सिबिलिटी ताम दंनाय जोंनि विजन ताम दंनाय जोंनि फ्यूचर ताम जोंनि आगिनि सिरिसिटि ताम आबो सिवो आबो सालायै जों गोसोखाङो माहिमलायनाय जों कमिउनिटि उनखा जोंनि पिलार जों जेफोर नक सोनाम जों आफोर पिलार पाला जेता हिमलायो जों आबो सोनामलायो पाला जों तांनिखाय नक न रागोना बागै जोंनि ससाइटि जोंनि कमिउनिटि न रागोना नि बागै हिंके जोंनि दफा जोंनि ससाइटि जों पिलारनि मा बासानाय पिलार गै साबो नों आंहाय तिप्रासा दफानि जरा हानि बुसा होनजानाय कमिउनिटिनि जरा हेड दंनाय बो ब्यूरोक्रेसी ओपन तंमानो बो राजनीति ओपन तंमानो बो खेतो खाइ चाले को नंगिमानो के हानो चिनियो सोसाइटी नो रागलिनानि चिनियो दफानो ग्राक हैनानि आबुनि पिलार ओंखा कमिउनिटी तिनि जत तो मिलिवे और खातम खाजाखाय प्रोग्राम खायलेमानि और कुनो पॉलिटिकल पार्टी इन्वॉल्व करे कुनो खोजा पसंद कुबो हिलाया जोंरो तामंनि फाय हानि बुसा तिप्रासांनि फैयो हामिया मानिनो जों खिबिनानि काहा मानिनो जों नारनानि अबसि चिनि सिनिमुं तिप्रासा नि बुखुको फायकेसे बुसाको बुजबां जेता जों साक्सेर माकाव माने बुगुं बासाव माने अब चिनि बुसाको चिनि मेंटालिटी चिनि बख्रबा खाबना नांगौ तिप्रासा होनगे चिनि एकदम बुकुं जुगै थांना नांगौ कारण ननो हानि बुसा हानि मालिक नों बिनिसे सिनिमुं रिजाखा आंबो नरबद तनो कयनाय चिनि दायित्व चिनि रेसपन्सिबिलिटी चिनि फ्यूचर जेनेरेशन नबो जों आगि चिनि नाना थागु संतानो फोरङै खालाम चिनि सिरिसिटि तामो आबनो जों फ्यूचर जेनेरेशन न फोरङै खालामनानै बर'नो चिनि सिरिसिटि तामो चिनि आगिनि पास चिनि हिस्ट्री तामो सिरि खालामनानै चिनि दायित्व आंबो तिनि खरचा अबनि दायित्व अरो पार्टिसिपेट खायनाय आंबो समाजनो तिसानानै चिनि दफानो रागिनानै आंबो जेहेतु
o field phaja o yap riseka o lamo romka norbo abo haikeno jani je mansa jani je capacity level o chuktui je mansa do phano bus kango ti saita langna bagai bus kango do phano bhake grak khaita langnai chini समाजो हामिया चायानो बाहायके खिबिगुइ काहामनो बाहायके फोरोंङै गलांनाय फ्यूचर जेनेरेशन नो आबनो सिरिनानि बागैसे जों अबहायके प्रोग्राम काहाम थायो मा थायो दिनै जारा फाइ मानजा फाइनेनो बेलाय बेलायानि पाइफाया हामबाय जारा ब्यूरोक्रेट्स फाइनाय जारा हदानि अकरा फाइनाय जारा सोशल एक्टिविटीसनि जारा फाइ दंनाय जारा प्रोग्रामाव पार्टिसिपेट फाइनाय दंना आनि बोखा ani paipaya hambai norok phaise program hinjago norok do phanoti sabui telangnai a mentality tongmani bagese tiprasa tabu bok kathang tongo future bo chini tiprasa no chung bangke kharak khai thanai chini future generation no chung tamo chini mungri kalang manai 10 বছর পরে নিনি অফ খান তংলা